ओंखारबाय आङो बङाइगाव थाङो नैबे साइकेलजोंनो आरोखि ना ओंखारबाय न'निफ्रायनो स' बिदिब्ला भिडिअखौ डिरेक्ट खालामालासिनो चलो लेट्स गो लुबैदोंना लुबैयाखै आंखौनो लुबैजोब्बाय नै लुबैदोंना लुबैयाखै गासिबो बाजारावसो दङ आङो दायो बाजाराव दङ बाजाराव मा लुबैदोंना लुबैयाखै नै फाइनाली बेखौ नुवाखैबा नै बङाइगावनि माबा अभार ब्रिज दं आरोखि ना बियो नै अभार ब्रिज आरोखि बङाइगावनि अभार ब्रिज दङ फाइनाली दायो आङो अभार ब्रिज मोनफैबाय आरोखि ना अभार ब्रिज ना अभार ब्रिज थांगासिनो दं दायो आङो फाइनाली थांगासिनो दङ जारनि